खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि फैगौ विधानसभा बिसायख'थिनि थाग-थियारिखौ नायबिजिरनो थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि डाइरेक्टर जेनेरेल धर्मेन्द्र शर्मा बिथां आरो बिथांमोननि मोनसे हानजाया आसामाव दावबायफैगोन। बिथांमोनहा डिब्रुगड़आव 11 जानुवारियाव फैगोन आरो बेनि उनाव 12 जानुवारियाव गुवाहाटीआव फैगोन। बिथांमोनहा साननैनि हाबाफारि लानानै आसामसिम फैगोन। बे साननैनि हाबाफारियाव इलेक्शन कमिशननि हानजा, आसामनि चिफ सेक्रेटारि, डिस्ट्रिक्ट इलेक्शन अफिसार्स, गुबुन गुबुन जिल्लानि पुलिस सुप्रिटेन्डेन्ट्स, ट्रेन्सपर्ट आरो माखासे गोजौ थाखोनि अफिसारफोरजों आसाम विधानसभा बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायलायगोन। बेनि उनावसो आसाम विधानसभा बिसायख'थि खुंफुंनो थाखाय फोसावगोन। खौरांनि बायदिब्ला बैसागुनि सिगां 28 मार्चनिफ्राय 8 एप्रिलनि गेजेराव बिसायख'थिखौ खुंफुंनो थांखि लादों। बिटिआरनि बाहेरायाव थानाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा लखिमपुर जिल्ला सोमलिगुरियाव क'अर्डिनेशन कमिटि दादों। गोदानै दाजानाय बे कमिटिनि आफादगिरिनि मुङा रिंसार बसुमतारी। बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो बे कमिटिखौ दादों होननानै बुंथिदों बिथांमोनहा। लोगोसे बिटिसि एबा बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWAC दाफुंनानै होनायनि थाखाय साबायखर बावहरदों आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथां आरो मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ। हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि रुटिना फोसावजाबाय। प्रेक्टिकेल आनजादा 20 एप्रिलनिफ्राय 5 मेसिम जागोन आरो थिउरि आनजादा 11 मेनिफ्राय 14 जुनसिम जागोन। मोनसे मिथिहोनाय ओइचएस जोबथा आनजादनि रुटिना गासैबो निउसआव फोसावजाबाय, नाथाय दासिमबो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेशन काउन्सिलनि वेबसाइटआव फोसावजायाखै। गासैबो निउसआव फोसावनायखाय आंबो होबाय। जेब्ला वेबसाइटआव रुटिनखौ फोसावगोन अब्ला आं लिंकखौ बे चेनेलनि गेजेरजोंनो हगारनानै होगोन। दिनै 8 जानुवारि बिटिसिआव दिनै गोदान बोसोरनि एसेम्बलि बाजेट सेसन जिरायगोन। दिनैनि जानो गोनां बिटिसि एबा बिटिआरनि बाजेट सेसनाव बिपिएफ हानजानिफ्राय देरहासारनो हानाय सा 6 एमसिएलएफोरा बाहागो लानाय नङा होननानै बुंथिदों। 11 नं बावखुंग्रि बियाबनिफ्राय देरहासारनो हानाय बिपिएफनि बिजाथि एमसिएलए दनेश्वर गयारी बिथाङा बुंथिदों दि 24 डिसेम्बराव जानाय फ्ल'र टेस्टआव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि हानजाया गुवाहाटी हाइकर्टनि आयेन फालियालासे सोरखारखौ दादों। बेनिखायनो दिनै जानो गोनां बाजेट सेसनाव बाहागो लाया होननानै रोखा बुंथिदों। बेजों लोगोसेनो बिथाङा बिपिएफ हानजानि जानानैनो अराय खामानि मावलांगोन होननानैबो बुंथिदों। राजस्थाननिफ्राय सा 38 आइजोफोर आरो गोबां गथ'साफोरखौ लांखारजानायनिफ्राय रैखा खालामनो हादों रैखाथि बिफान एबा पुलिसआ। झालवार जिल्लानि उनहार पुलिस थानानि सिङाव थानाय बामन देवरिया गामिनिफ्राय लांखारजानाय सा 38 आइजोफोर आरो गोबां गथ'साफोरखौ राजस्थाननि रैखाथि बिफाना रैखा खालामनो हादों। पुलिस बिफाना बुंथिनाय बायदिब्ला सा 100 दुथांफोरा मध्य प्रदेशनि रातलाम जिल्लानिफ्राय हाथियार जेरै सिखा, तलवार लानानै बास आरो माखासे गारि लानानै मानसि लांखारनो थाखाय राजस्थानसिम फैदोंमोन। आइजोफोरखौ बासजों लांखारनाय जाथायखौ राजस्थान पुलिसआ खौरां मोननानै उनाव आइजो आरो गथ'साफोरखौ रैखा खालामनो हादों। बे जाथायाव दुथांफोरनि सा 6खौ पुलिसआ हमनो हादों आरो माखासे दुथांफोरा खारखुमानानै दङ। खारखुमानाय दुथांफोरखौ पुलिसफोरा हमनो थाखाय दा नागिरगासिनो दङ। इन्टारनेशनेल अर्गानाइजेशन फाइनेन्शियल एक्शन टास्क फोर्स FATFनि नारसिननायाव पाकिस्ताननि एन्टि टेररिज्म कर्टआ जैश-ए-मोहम्मद उदखारि हानजानि गाहाय मासुद आजारखौ एरेस्ट खालामनो थाखाय मैया वारेन्ट दिहुनबाय। जैश-ए-मोहम्मद उदखारि हानजानि गाहाय मासुद आजारा गोबां उदखारि गाग्लोबनायाव आखाइ दं, जेरै जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामायाव सिआरपिएफफोरनि सायाव गाग्लोबनाय, जेराव सा 40 सिआरपिएफफोरा जिउ गोमादोंमोन आरो बे सा 40 सिआरपिएफनि मादाव सासे बर'बो दंमोन। बेनि अनगायैबो पाकिस्ताननिफ्राय जम्मु एन्ड काश्मीराव जेसेबां उदखारिफोरखौ दैथायहरो बेयाव बिसोरनिनो गाहाय आखाइ दं। दा पाकिस्तानी एन्टि टेररिज्म कर्टआ मासुद आजारखौ उदखारिफोरनो रां मदद होनायनि थाखाय एरेस्ट खालामनानै दिनै कर्टआव लाबोनो थाखाय बिथोन होबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो।
रामफल बिल दखरा अल कच राजबंशी स्टुडेन्टस इउनियना मैया कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि ओनसोलनि कलबारियाव खुंगा 20थि मुंख्लं सान फालिदों। बे मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाहैदों। बे हाबाफारिनिफ्राय बिथाङा बुंथिदों दि खम समनि गेजेरावनो कमतापुर अट'नमास काउन्सिल दाफुंनानै होगोन जाहाथे कच राजबंशीफोराबो राजखान्थि मोनथायखौ मोनफुंनो हायो। बेजों लोगोसेनो एसटि होनायनि खामानि एबा हाबाया गोबां आगान बारायबाय आरो थाबैनो कच राजबंशीफोरनोबो एसटि होगोन होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो गलगन्जनि सिलाराय जौसिन फरायसालियाव सिलाराय मुलुगसोलोंसालि गायसनगोन होननानैबो बुंथिदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। थांनाय समाव मेडिकेल कलेजाव कच राजबंशीफोरनि थाखाय मोन 9 मासि रिजार्भेसन खालामनानै होदोंमोन। इयुनाव इउनिभार्सिटि, इन्जिनियारिं, पलिटेकनिक, एग्रिकालचार इउनिभार्सिटिफोरावबो कच राजबंशी फरायसाफोरनि थाखाय रिजार्भेसन खालामनानै होगोन होननानै बुंथिदों। सोलोंथाइ जौगायोब्लासो हारिया जौगागोन आरो बेनि थाखाय कच राजबंशीनि दैदेनगिरिफोरा ज' जानांगोन होननानैबो बुंथिदों। मख'नो गोनांदि मैयानि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बारग' एमपि बिश्वजित दैमारि, जयन्तमल बरुवा आरो बिथांमोननि अनगायैबो माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। तामुलपुरनि जिल्ला बेंगिरिनि न'आव फासि नांनानै थैदों सासे हमगार्डआ। मुङा बुधीन्द्र बर', 40 बोसोर बैसोनि। बिफानि मुङा महेन्द्र बर'। मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लाखो बिनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। चाइनायाव बानायदों बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन रेडिअ' टेलिस्क'प। बे टेलिस्क'पखौ चाइनायाव 2020 मायथाइयाव अफिसियेलि खामानिनि थाखाय बाहायजेनदों। बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन रेडिअ' टेलिस्क'पनि मुङा 500 मिटार एपार्चार स्फेरिकल टेलिस्क'प FAST। बे टेलिस्क'पनि गेजेरजों अख्रां नायबिजिरनायजों लोगोसे बबेबा ग्रहआव एलियन लाइफ एबा गुबुन ग्रहनि जिउसा नागिरनायनि खामानिखौ मावनो थांखि लादों। बेफोर खामानिनि थाखायनो चाइनाया गुबुन हादरनिफ्रायबो गोजौ रोंग'थि गोनां साइन्टिस्टफोरखौ 1 एप्रिलनिफ्राय आर'जलाइ जमा खालामनो थाखाय बिथोन होदों। फादार अफ द नेशन बिथां महात्मा गान्धीनि थोरसि आरो सामसफोरखौ अक्सन एबा निलामाव होनाया लण्डनाव जागायबाय। बिथाङा 1942 मायथाइनिफ्राय 1944 मायथाइसिम जोबथेसालियाव थादोंमोन। जोबथेसालिनिफ्राय ओंखारनायनि उनाव चौमाटी मुरारजी मुंनि सासे लोगोजों थाफादोंमोन। बिथाङानो उनाव महात्मा गान्धी बिथांनि थोरसि आरो सामसखौ सासे फालांगिरिनो फानहरदोंमन। दा फिन बे थोरसि आरो सामसखौनो फाननो थाखाय निलाम होनाया जागायफिनबाय। बे थोरसि आरो सामसनि बेसेना 55,000 पाउन्ड एबा भारतनि राङाव 54 लाखनिबो बारा राङाव अनलाइननि गेजेरजों निलाम होनाया जागायजेनबाय। इस्ट ब्रिटिश निलामा बुंथिनाय बायदिब्ला बे थोरसि आरो सामसनि बेसेनखौ भारतनि राङाव 59 लाखनिफ्राय 79 लाखनि गेजेराव मोनहैनो हागौ होननानै बुंथिदों। इउएसनि प्रेसिडेन्टनि बिसायख'थियाव डनाल्ड ट्राम्प बिथाङा जेननानै ज' बाइडेन बिथाङा देरहाखांनायनि उनावबो जेननाय लायाखै डनाल्ड ट्राम्प बिथाङा। बेनि थाखायनो आमेरिकायाव फिन इलेक्टरेल कलेजनि भट जादों। बे इलेक्टरेल कलेजनि भटआव ज' बाइडेन बिथाङा मोन 306 भट, जेराव डनाल्ड ट्राम्प बिथाङा मोन 232 भट मोननो हादों। गोदानै जाफिननाय बे इलेक्टरेल भटआ वाशिंटन डिसि टाउननि इउएस केपिटलाव जादों। भटिं जाफुबाय थानाय समावनो डनाल्ड ट्राम्पनि मददगिरिफोरा भटिंखौ होबथानो थाखाय हिंसायारि जाथायबो सोमजिहोदों, जेरै बिल्डिं सिङाव हाबनानै खोरखिफोरखौ बुफाय बुसि खालामदों। बे जाथायाव 4 सुबुंनि जिउ खहा जादों, जेराव सासे आइजोबो दंमोन। आइजोखौ रैखाथि बिफानआ गावनो गोनां जादों। बेनि अनगायैबो बे जाथायजों लोब्बा लाखिनानै 52निबो बारा सुबुंफोरखौ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि फैगौ 20 जानुवारियाव ज' बाइडेन बिथाङा इउएस प्रेसिडेन्ट महरै समायखिरा लागोन। मोनसे मिथिहोनाय डनाल्ड ट्राम्प बिथांनि टुइटार, इन्स्टाग्राम आरो फेसबुक एकाउन्टखौ माखासे समनि थाखाय खामानि होयि एबा ब्लक खालामनानै दोनबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गोदान चिफ जास्टिसखौ भारत हायुंगिरि बिथाङा मैया फोसावबाय। मुङा सुधांशु धुलिया। सिगाङाव बिथाङा उत्तराखन्ड हाइकर्टनि जाजमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।